प्रमद बर' बिथांनियाव आं निमाहा बिदों दिनै नोंथांनि बड'लेण्डनि मुङाव आन्दलन खालामनायनि जुरिजेननायानो देनजार সৃষ্টি নহয় সেই সময়লৈকে সংগ্ৰাম কৰি যোৱাৰ কাৰণে আজি আমি প্ৰতিজ্ঞাবদ্ধ হ'বলৈ ওলাইছো नोंथांनि बड'लेण्डनि मुङै आन्दलन खालामनाय जुरिजेननायानो गोरोन्थि आरो आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन आन्दलननि समाव आगसि आगदा थाफानाय गासैबो एबसुनि दैदेनगिरिफोरखौ हंग्राम खालामनाय बारसोमजोबनाय नेताफोरखौनो दिनै नोङो बावगारलांजोबबायब्ला आंथ' बिक्रम दैमारिसो नोंनि बेसेबांबा गोजान सिमा बारिनायखौबो थकायो रन्जन दैमारिखौ सख'नांगौ होननायखौबो नोङो थकायो मास्टरफोरखौबो थकायो कलेज प्रफेसार जानायखौबो थकायो स्कुलफोरखौबो थकायो टेट टिचारफोरखौबो थकायो फैसार फैनायखौबो नोङो फैबाय होनना थकायो फैयिखौबो प्रमद बर' बिथांनाव बिक्रम दैमारिया निमाहा बिदों प्रमद बर' सार आंखौ निमाहा खालाम प्रमद बर' बिथांनियाव आं दिनै निमाहा बिदों नोंथाङा रायजोखौ दिनै थकायैया मोजांसिन बे लेखाखौ आंनो प्रमद सारानो हरदों मानोना बिटिसिनि एडुकेशन डिपार्टमेन्ट चिफआ बिथाङानो लेखाया नैबेनो लेखाया जिखौ बुंदों आं बेखौसो बुंदों आसाम सरकारा बिटिआर रायजोनो लिरना हरखाथारबायमोन गं जि कलेजखौ जों सरकारि खालामनो हानाय नंला नोंसोर गावनो खालामनानै लादो आरो गावनो बेथनखौबो होना लादो फोरमाना नैबेनो दिनै बे लेखाया नायदो बे लेखाया प्रमद बर' बिथांनि डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय मास मोनसेबो जायाखै आंनि एड्रेसाव फैनाय बे लेखायाव बेबायदि लिरदों बिक्रम दैमारि 10टा कलेजनि जा सरकारिकरण खालामबाय होननानै घोषणा खालामदोंमोन बे 10टा कलेजआ सरकारनि जेबो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल जायाखै प्रमद बर' बिथांनि आन्दलननि जुरिजेननायानो जेथो गोनां आरो सरकार दानायनि जुरिजेननायाबो जेथो गोनां बे बाथ्राखौ बुंदों अल बिटिसि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि आं लेखाया जेखौ बुंदों बेखौनो बुंदों दिनै प्रमद बर'खौ आं दिनै खावलायदों नोंथांनि जिथु आन्दलननि जुरिजेननाया गोरोन्थिब्ला नोंथांनि रायजो सलायनायाबो दिनै गोरोन्थि जागासिनो दङ दिनै जोङो बे बाक्सा जिल्लानि कक्लाबारि समस्तिनि बनगाव गामियावहाय जोङो फैदों रायजो राजाजों जोङो रायज्लायफैदों मिथिहोनांगौ गोबां खोथा दङखाय रायजो राजानो जों मिथिहोदों औ जोङो नंगौ नुदों आं जा खोथाफोरखौ बुंगासिनो दङ बेफोर खोथाया लेखायाव थानाय खोथासो दिनै स्कुल आरो कलेजनि खोथाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंबोगासिनो दङ दाखालि जेखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुंदों प्रमद बर' बिथांनियाव आं दिनै निमाहा बिदों नोंथाङा रायजोखौ दिनै थकायैया मोजांसिन प्रमद बर' बिथांनियाव आं निमाहा बिदों नोंथाङा रायजोखौ थकायनानै गोनो गोथो खालामनायखौ बन्द खालामदो दिनै बे लेखाया नायदो बे लेखाया प्रमद बर' बिथांनि डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय मास मोनसेबो जायाखै आंनि एड्रेसाव फैनाय बे लेखायाव बेबायदि लिरदों बिक्रम दैमारि
10टा कलेजनि जा सरकारिकरण खालामबाय होननानै घोषणा खालामदोंमोन बे 10टा कलेजा सरकारनि जेबो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल जायाखै बिक्रम दैमारी होननानै गावनिनो मानसिया गाव डिपार्टमेन्टनि गावनो बे एडुकेशन डिपार्टमेन्टनि चिफ बिथाङानो हरदोंब्लाबो भुल गैया नाथाय दिनै हेड अफ द डिपार्टमेन्ट एडुकेशन डिपार्टमेन्ट बिटिसिनि बिथांनि गोजौआव रावबो गैया बिथाङानो आंनि एड्रेसाव बुंखाबाय बिक्रम दैमारी बे 10टा कलेजा जेबो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल जायाखै होननानै थोंजोङै बुंखाबाय जोब्बाय बे गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिलाव मा दं बेयाव मा हाबसोना दं मा क्राइटेरिया हाबना दं एसआइउ एप्रुभ गैया बेखौबो बेयाव बुंनाय जादों पोस्ट ग्रेजुएशननि कुनु सिस्टेम गैया बेखौबो बेयाव बुंनाय जादों फाइनेन्स एप्रुभ गैया बेखौबो बेयाव बुंनाय जादों सेलारनि कुनु सिस्टेम गैया बेखौबो बेयाव बुंनाय जादों बेनो जाहैबाय गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल जेबो नटिफिकेशन गैया होननानै बिथांमोनहा हरदों सोर हरदों प्रमद बर' बिथाङानो हरनाय जादों बिथांनिनो डिपार्टमेन्ट बियो नोंथाङा हरनाय खोथाखौसो आं बुंदोंलै सार नोंथां दे नोंथाङा आंखौ माबोरै सिनायनो नंगौना नोंथाङा आंखौ माबोरै सिनायनो आन्दलननि समाव आगसि आगदा थाफानाय गासैबो एबसुनि दैदेनगिरिफोरखौ हंग्राम खालामनाय बारसोमजोबनाय नेताफोरखौनो दिनै नोङो बावगारलांजोब्बायब्ला आंथ' बिक्रम दैमारीसिम नोंनि बेसेबांबा गोजानाव नङा दिनै नोंथांनि बड'लेण्डनि मुङाव आन्दलन खालामनायनि जुरिजेननायानो डेन्जार नोंथांनि बड'लेण्डनि मुङै आन्दलन खालामनाय जुरिजेननायानो गोरोन्थि जायनि थाखाय दिनै मोनसेनि उनाव मोनसे गोरोन्थि जागासिनो दं बे लेखाखौ आंनो मानो हरदों मिथिगौ आं बुंनो नैखोला जुननि 9 तारिख आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्ट मोस्ट इम्पर्टेन्ट मिटिं गुवाहाटीयाव जादों बे मिटिंआव आसामनि चिफ मिनिस्टार दं गासिबो दं प्रमद बर' सार दङ रन्जित सार दङ गौतम दास दङ जितेन बरा दङ एनसि मुसाहारि सार दङ अमर ज्योति बर्मन दं धीराज दङ सुजित बाग्रे एसिएस दङ भिक्टर नार्जारी सार दङ गासिबो मिटिंआव दङ बेयाव बिथांमोना प्रप'जेल होदों जे आं खोन्थानि क्लियार स्कुल आरो एलपि आरो हायर सेकेन्डारि आरो 10टा कलेजखौ नोंथांमोना प्रभिन्सियेलाइज खालामनांसिगौ सरकारि खालामनांसिगौ होननानै बे लेखायाव लिरदों प्रप'जेल होदों अब्ला सीएमआ बुंबाय जे आसाम गभर्नमेन्टआ बुंबाय दुर्गा फुजानि सिगांनो जों नोंथांमोननि 10टा कलेजखौ सरकारि खालामनांसिगोन होननानै दुर्गा फुजानि सिगांनो 9 तारिख जुननि अब्ला अक्ट'बरसोआव खालामगौमोन नाथाय 21 दिननि उनाव 9 तारिख प्रप'जेल होदोंथ' 21 दिननि उनाव बिराद दुखु गोनां लेखासो आसाम सरकार हरबाय बे लेखायाव बुंनाय खोथा नोंसोरनि 10टा कलेजखौ जों सरकारि खालामसिगोन होननाय खोथानि एगेन्स्टआव बिथांमोना लिरना हरबाय नोंथांमोननि 10टा कलेजखौ जोङो खालामनो हानाय नंलिया नोंसोरनो खालामनानै लादो नोंसोरनो बेथन होदो नोंसोरनो बाजेट हमदो बे बेथन होनाय सिस्टेमा लिंकआ जोंजों जेबो सोमोन्दो थानाङाथों होनना लिरना हरबाय जोब्बाय आं बेखौसो बुंदों लेखाया जिखौ बुंदों आं बेखौसो बुंदों मिथिबाय पुरा रिफारेन्स नम्बर दङ नै 200665 बे रिफारेन्सआ जाबाय बेयाव रायलायनायनि लेखा मिथिबाय नै बेनो आं जि लेखाखौ बिदों बेखौनो गभर्नमेन्टआ हरदों बिनि रिफारेन्स नम्बरा बेयावनो दङ नै 200665 आं लेखाया जेखौ बुंदों बेखौनो बुंदों दिनै प्रमद बर'खौ आं दिनै खावलायदों नोंथांनि जितु आन्दलननि जुरिजेननाया गोरोन्थिब्ला नोंथांनि रायजो सलायनायाबो दिनै गोरोन्थि जागासिनो दङ दिनै नों गासैखौबो जुदि थकायोबा सिमा बारिनायखौबो थकायो रन्जन दैमारिखौ सख'नांगौ होननायखौबो नोङो थकायो मास्टरफोरखौबो थकायो कलेज प्रभिन्सियेलाइज जानायखौबो थकायो स्कुलफोरखौबो थकायो टेट टिचारफोरखौबो थकायो फैसार फैनायखौबो नोङो फैबाय होनना थकायो फैयिखौबो आरो होजों पारामिलिटारियाव साकरि सोनांगौ होननायखौबो नोङो थकायो गासैखौबो थकायै सानफ्रोमबो जुदि गोरोन्थिखौनो मावलांबाय थायोब्ला बिटिसिआ बोरै थांना थागोन दिनै जों बिटिसिखौनो बासायनो थाखाय जों ओंखारनांगोन मिथिबाय बेनिखायनो खावलायदों रायजोफोरनो जों मिथिनो गोनां जादों लेखाया जेखौ बुंदों बेखौ जों